खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सोरखार फैनायनि उनाव बर'जों बर' दावराव दावसि जायो गोबां आन्दोलन जायो होनना थांनाय माखासे सान सिगांनिफ्राय माखासे सुबुंफ्रा अजद होदोंमोन जेराव बेनि अनगायैबो एबसुआ हाग्रामा महिलारि फैयोब्लासो आखायाव प्लेकार्ड लानानै हस्रिखावो सोरखारनि हेंथा खुंथाय सोरखारनि हेंथायै लानानै सोमावसारो बे बिथिंखौ लानानै थामहिनबा बे बाथ्राफोर बुंनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बेनि सायावनो बाथ्रा बुंदों एबा खेंफोरथि होनायखौ नुनो मोननाय जादों। जों नुनो मोनदों एबसुनि खावलायनाय एबसुनि दैदेननायाव 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै आसाम सोरखारनि हेंथा भारत सोरखारनि हेंथायै सोमावसारदों एबसुआ नाथाय मानो बे बिथिंखौ लानानैनो दिपेन बर' बिथाङा खुगा बेखेवदों। सोरबा सोरबा बुंदों बिटिसिआव गोदान सोरखार फैनायनि उनाव एबसुआ फिन आन्दोलनाव ओंखारदों बाथ्राखौ बुंदों दिपेन बर'आ थांनाय जुलाइ आरो आगस्ट दानावनो रोखायै बुंखादों फैबाय थानाय पार्लियामेन्टआव बिल पास खालामनांगौनि थाखाय एबसुआ अक्ट'बरनिफ्राय सोमावसारगोन बे आन्दोलन एबा सोमावसारनाया बबेबा आफाद बबेबा सोरखारनि हेंथा नङा बेफोर बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ जों मोनसे समाव प्रमद बर' सोरखारनि खुंथाय समनि हेंथा नङा आरो दानि बिटिसि सोरखार खुंथाय थामहिनबा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सोरखारनिबो हेंथा नङा जोंनि सोमावसारनाया फैगौ 20 नभेम्बर खालाराव मोनसे सेमिनार आरो 21 नभेम्बर खालाराव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सोमावसारनाय आर्टिकल 280 नि 125 एमेन्डमेन्ट बिल लाबोनांगौनि थाखाय सोमावसारग्रा आफादफोर आरो एकर्ड खालामग्राफोरखौ गोदान दिल्लीयाव थांनानै बाहागो लानो थाखाय खावलायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर लोगोसे सावथुन दिहुनगिरि सलमान खानआ खैफोदाव गोग्लैदों। सासे उकिल आरो भारतीय जनता पार्टी बिजेपिनि गागि दैदेनगिरिया कन्जिउमार कर्टआव फावखुंगुरनि हेंथायै आयेनारि केस होदों। राजस्थान गोजौ बिजिरसालिनि उकिल आरो बिजेपिनि गागि दैदेनगिरि इन्दर मोहन सिंह हानेया फावखुंगुर सलमान खाननि हेंथायै अजद होदों। कन्जिउमार कर्टआव होनाय अजदआव उकिल हानेया मख'दों दि फावखुंगुरा पान मसाला एडभार्टाइजमेन्टआव बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि फावखुंगुर सलमान खानआ मोनसे कमर्शियेलनि गेजेरजों राजश्री मुंनि पान मसाला ब्रेन्डखौ फोसावदोंमोन। अजद होगिरिया अजद दैखांनायाव बुंदों दि बे प्रम'शनआ गोरोन्थि गोनां। बे समावनो खौरां मोननाय बायदिब्ला अजद होनायनि उनाव बिजिरसालिया नटिस हरनानै फावखुंगुरनि नेमखान्थि बादियै फिननाय मोननो हादों आरो बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। फिन आरोबाव आमेरिकायाव गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथाय जेराव दावबायारि बिरखंनि गिख्रंथाव जाब्रबथायाव 7 सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथाया केन्टकीनि लुइसविले बिरखं गाथोनाव टेक अफ खालामनायाव जादोंमोन। टेक अफनि सिगां यूपीएस कार्गो बिरखंआव अर खामदोंमोन। जाब्रबथाय जानायाव खमैबो 7 सुबुंनि जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। बे जाब्रबथायाव 11 सुबुंफोरा आरोबाव जोखोम जादों। मिथिनो मोननाय जादों दि कार्गो बिरखंआ 1,80,000 गेलन थावनि लानानै थांगासिनो दंमोन। जाथायनि उनाव खुंथाया बिरखं गाथोननि खाथि थानाय जायगाखौ आबुङै लांदां खालामनो बिथोन होदोंमोन नाथाय दसे टेक अफ खालामनायनि उनावनो बिरखंआ क्रास जादोंमोन। रुंसारि देंखोगिरि जुबिन गार्गनि बिसि गरिमा गार्गआ फिन आरोबाव लोमजाफिनदों। मंगलबार मोनाबिलियाव गरिमाखौ गुवाहाटीनि मोनसे प्राइभेट हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। गोसोआरि नारसिनथायनि थाखाय गरिमाया लोमजानानै दं। डक्टरफोरनि बायदिब्ला गरिमानि दानि देहानि हालोदा दिदोम जानानै दं। जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि उननिफ्रायनो बिथांनि बिसि गरिमाया सम सम लोमजागासिनो दं होनना रिपर्टआव बुंदों। ब्रह्मपुत्र दैमायाव फिन खेबसेबाव गुबुन हादोरनिफ्राय दावबायारिफ्रा बाहागो लाफैदों जेराव आमेरिका आरो लन्दननिफ्राय 70 दावबायारिफोरनि मोनसे हान्जाखौ बरायनायखौ नुनो मोन्दों जाय बिथांमोना लाक्जारि क्रुज शिप एमवी महाबाहुजों कलियाबरनि सिलघाटआव दावबायदों। दोरोङारि असमिया देंखो आरो मोसानायजों दावबायारिफोरखौ गोसो गोरबोजों बरायनाय जादोंमोन। बिथांमोना गामियारिफोरजों रंजालु बिहु मोसानायाव बाहागो लानानै दलनि खबामफोरखौ रंजानानै ओनसोलनि हारिमुजों लोब्बा लाखिदोंमोन। हान्जाया गोमोथाव सोमखोर आरो गोजोन दैमुनि नुथायजों बेंखनजानाय कलियाबरनि समायना साहा बागानफोरखौबो संदानदोंमोन। फुंबिलि समाव दावबायारिफ्रा मैदेर आरो जिब साफारिजों बुहुमनां मुंदांखा काजिरंगा नेशनेल पार्कआवबो गान्दा नायनो थांदोंमोन।
2025 आरो 2026 दावबायारि बोथोरनि समाव दैमानि लामाजों आसाम सहैनो हानाय बियो थामथि हादोर गेजेरारि दावबायारि हान्जा जाय ब्रह्मपुत्रनि गेजेरजों आबहावा आरो हारिमुआरि दावबायनायनि थाखाय मोनसे थावनि महरै ओनसोलनि बांबोनाय अनसायनायखौ दिन्थियो। दिनै डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि थैनाय सान। हादोरसानि सुबुंफोरा बिथांनि मिलौदो गारां गैयाजासे 14 बोसोर बारलांबाय, जाय गेदेमा सुबुङा दुखु दाहा गैयाजासे जिउजों मोगा-मोगि जादोंमोन। मोखाङाव मिनिनाय आरो मेगनाव सोरांजों मिजिंजों बुंफबनाय मेथाइ रोजाबोमोन। 14 बोसोर सिगां दिनैनि सानावनो मुंदांखा असमिया रोजाबगिरि देंखो मुलुगनि भारतनि हाथरखिफोरनि गेजेराव सासे, भुपेन हाजरिकाया बे मुलुगखौ नागारलांदोंमोन 2011 मायथाइनि दिनैनि सानखालि दुफां गोजां बोथोरनि गेजेराव मुम्बाइनि ककिलाबाई धीरुभाई आम्बानी देहा फाहामसालियाव, जेराव बिथांनि रुंसारि जानायाव दान्दिसे समनि गेजेरावनो आसामनि सायाव अख्रांनिफ्राय मोनसे जोंनाय हाथरखि गोग्लैदोंमोन होननानै बुंनांगोन। असमिया देंखोनि दारिमिना दुखुआव थालांबाय। मुम्बाइनिफ्रायबो दुखुनांथाव खौरांखौ मोननानै आसामनि सुबुंफ्रा दुखुआव गोग्लैदोंमोन। सादारन सुबुं असमिया सुबुंफोरनि गोसोआव मोनसे गोसोम जोमै साग्लोबसारदोंमोन। बै समाव बेबायदिनो मोनसे मुगाया जोबलांदोंमोन आरो दिनैनि समावबो बिथांनि मुलुगाव थामहिनबा बिथांनि देंखो मुलुगाव बिहोमा होलांनाया दासिमबो अराय जानानै थालांबाय। रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा भुपेन हाजरिकानि सोमोन्दोआव गोरोबलायनायनि सायाव गोनांथार बिबुंथि होदों। मानुहे मानुहर बाबे मेथाइखौ सुबुं माहारिनि आरज गाबनाय महरै गनायथि होनो थाखाय इउनाइटेड नेशनाव खावलायनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बिहु कमिटिफोरखौ सुदाकाननि सिङाव मोनसे मोनाबिलि बाउसोमनो लिंहरनाय जादोंमोन। बिहु कमिटिफोरखौ सिगांनिफ्रायनो एसे बांसिन रां होनाय जागोन होनना साला सादिया फोथारनि लाथिख' बिन्दोआव सुदाकाननि मुसुखा बानायनाय जागोन। डक्टर भुपेन हाजरिकानि मुसुखाया 100 फुटनिबो बांसिन गोजौ। मोनफ्रोमबो सोहोराव मोनसे लामानि मुंखौ डक्टर भुपेन हाजरिकानि मुङाव दोननाय जागोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। गहपुर ओनसोलनि मर्निं स्टार गोजौ फरायसालिनि सामलायगिरि रुपरेखा बराया रुंसारि जाबाय। बिथाङा मंगलबारनि मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव गुवाहाटीनि नेमकेयार देहा फाहामसालिनि ICUआव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जोबथा हां बोयो आरो बयखौबो दुखुनि लैथोआव खोख्लैयो। बिथांजोआ सासे मुंदांखा समाज सिबियारि आरो गावनि फिसाय यादव चालिहाजों लोगोसे हारिमु बिथिङाव नांथाबनानै थानाय मर्निं स्टार गोजौ फरायसालिनि सामलायगिरि रुपरेखा बरानि हरखाब रुंसारि जानायाव गहपुर ओनसोलनि गेजेराव दुखुनि गोथौ साया बेरखांदों। मोनसे जेथोगोनां बेरामजों नाख्रेबजानानै बियो गोबाव समनिफ्रायनो बेसेन गोसा फाहामथाय लागासिनो दंमोन। थेवब्लाबो खाफाला गाज्रिदि बिथांनि जिउखौ अरायनि थाखाय लाबोनो हादिया एबा बिथांनि जिउखौ लाखिनो हादिया। गोबाव समनिफ्रायनो सोलोंथाइ सिबिनायजों सोमोन्दो गोनांमोन रुपरेखा बराया। फरायनायाव गोथौयै नांथाबनानै रुपरेखा बराया गावखौ सासे आदर्श बिमा महरै गायसननो हादोंमोन। बियो सासे आखा-फाखा लिरगिरि आरो खन्थाइगिरिबोमोन, जेराव लिरनायाव मख'जाथाव रोंगौथि दंमोन। रुंसारि जानाय समाव बिथांनि फिसाय यादव चालिहा, सानै फिसाज्ला आरो सासे बिहामजो आरो नखरनि गुबुन सोद्रोमाफोरा बिथांजोनि नागारना थांनायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।